Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो रायमना प्लेग्राउन्डआवहाय जिहेतु फुटबल टुर्नामेन्ट दंमोन नालाय बेयावहाय पारफर्म खालामनानै फैबाय ओमफ्राय फैनानैहाय आङो दायो सिगनेटआवहाय थागोन आरोना दिनैहाय बेखायनो आं सानबायखि नोंथांमोननोबो आङो शेयार खालामनो सिगनेटनि रुम टुर होगोन आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दायो जोङो सिगनेटआवहाय थांनोसै ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय मेकआपखौ आङो हुगाराखै आरोना बानानै ड्रेसखौल' चेन्ज खालामबाय नै मा जाखो नै माथो जोंखौ दायो जोङो सिगनेटआवहाय सफैबाय ओमफ्राय आं रुम नाम्बारखौ आं खिन्थाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय जों दायो मेलासो थांगोन आरो नै जों मा बायना लाबोखो फुजायाव आंनि आखाया बिराद सादोंलै मिथिबायना मा सिसि केमेरा दं खोमा आंनि आखाया बिराद सादोंलै मिथिबायना मा सिसि केमेरा दं खोमा आंनि आखाया बिराद सादोंलै मिथिबायना मा सिसि केमेरा दं खोमा गैयालै बाहेरनिफ्रायनो नुखायो माजों गाइस दायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन बे सिगनेटनि रुमा माबोरैहाय जायो हाबनाय लोगो लोगो बेयाव आरो कार्ड मोनसे दङ ना नोंथांमोना नुगोन बेयावहाय वाशरुम ओमफ्राय नैबेयावहाय जाहैबाय वार्ड्रब नै बेयाव मानसि हाबनानै थानांगौ गिदिर वार्ड्रब बियो ओमफ्राय जोंना नै पेकिंफोरा ओमफ्राय बेयावहाय माखासे कफि अरिअ बिस्किट ओमफ्राय माबा माबि दङ बेखौ एक्सट्रा पे खालामनांगोन ना फ्रि थाय आं मिथिला जिखुनु जानानै दोननोसै ब्लेक कफि खालामनो एक्सट्रा ओमफ्राय बेयावहाय टिभि दङ ओमफ्राय टेबोल दङ ओमफ्राय बेयो जाहैबाय जोंनि बेड दिनै नानिजों आंजों आरो आगैजों बेयावहाय आराम रेस्ट लानोसै जोङो ओमफ्रायहाय नैबेथिंनि भिउखौथ' दायो मोनाबाय नालाय लेट जाबाय बेलकनिखौ खेवजाया नामा खेवजायो नै एक सेकेन्ड दैखौ देखायनो माबायदि भिउ बेसे मोजां जा गोदोरखा माथो माने अपेन बेलकनि आरोना बेयावहाय गासैनिबो रुमनि आं दिन्थिनो नोंथांमोननो नैबेयावहाय बयबो फैजागोन आरोना नैबेबो रुम बेबो रुम बेलेग बेलेग आलदा आलदा ओमफ्राय सिगनेटनिफ्राय नै भिउआ नै बिथिंबो दङ हांथे दैखौ दे ओमफ्रायहाय माथो เลย
जि मैला जाखाबाय दहायो प्रग्रामनिफ्राय थांनानै मोखांखौनो सुखायाखै आङो दासो सुनोसै आरोना स' ड्रेसबो चेन्ज खालामनानै लानोसै स' गाइस नैबेयावहाय माखासे जाग्रा जिनिसफोर दङ पिनाट्स दङ नै सल्टेड एन्ड रस्टेड बेयावहाय माखासे माबा दङ चिप्स पटेट' चिप्स अरिअ बिस्किट ओमफ्राय गाइखेर ब्लेक कफि दङ गाबोनहाय लोंनो मोजां जागोन ओमफ्राय नै आंनो बिजनि मेलायाव थांनायावहाय गिफ्ट हरदों सोरबा नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा नुखादों जानांगौ ओमफ्राय बेखौ हरदों बेखौ हरदों थेंक इउ दे जाय बिथाङा आंनि भिडिअखौ नायदों जानांगौ जाय बिथाङा गिफ्ट हरदों थेंक इउ स' माच जोङो दायो थांसै मोनसेखौ लानोसै ना रबिला थांसै दायो जोङो चेकआप खालामसै আৰু নাই ন একো না নাই আহতে ৰুম ভিতৰত লৈ আহিব না ঠিক আছে dayo जोङो थांनोसै guys लाखाबाय आरो माथो थाबाव थांसै बाय बाय गाइस नोंथांमोना साननो हागौ जे बङाइगावआवहाय आङो मानो हर थाखो मा खामानि थानायनि प्रग्राम जोबखांनानै मानो थाबोखो निस्सय माबा मोनसे खामानि थानायखायनो थाबोदों खामानिया जाहैबाय आंनाथ' रायमनायावहाय अलरेडि फुटबल टुर्नामेन्टआवहाय प्रग्राम जादोंमोन ना बेयावहाय थांदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय हर जाबोनायखाय आङो बङाइगावआवनो थाखाबाय मानो होननानै बुङोबा नेक्स्ट डेआवहाय आंहा दिवालीनि शुटिं दङमोन आरोना F&F क्लथिं ब्रेन्डनि दख'नानि शुटिं दङमोन स' बेखायनो आङो थाबोखाबाय बङाइगावआवहाय मानोथो गुवाहाटि फैबावनो आरो नेक्स्ट डे मानोथो थांफिनबावनो होननानै थाखाबाय आरो बङाइगावआवनो जिहेतु शुटिङा जाखागौमोन नालाय ओमफ्राय दायो जोङो शुटिंनि थाखाय थांनोसै लावदुम लांफैदों आंखौ खुसि आं लावदुम लांफैदों अनोना आंखौ मोजां मोनो आं ओंखायनो खैथायाव फैनाय थायो खोरो आगै मानाव लाबोदिया चेकआउट खालामगासिनो ना बेयो नों मानो हुगारबाय थादो देलाय बुंलाय स्पेशल ड्राइवर भी लगे ना कोई स्पेशल ड्राइवर नोने ड्राइवराबो ओमफ्राय सिकिनि गानलायो एप्पल वाच गानो ओमफ्राय स्पेशल ड्राइवर ब्रा नंगौ नामा दान लासिं सिं खालामले नङा आंखौ जलि बाय माने बहुत मेंगा खालामनानै आपेल वाच बायदि आरोखि दे बाय
Đây đã cho cô phút nó bay rồi, nghe đâu có không thật đâu mà. Là này cái. Blog rằng blog không đâu, phải program streaming mobile rằng. Ayo malay này, hạt làm lại được. Một con số cái hàng. Wanita palit hendeng. Hát nó bằng cứ bà lại bằng một con xa. Thì khách khá vậy. Đấy, kinji buraya. Kinji buraya. Lunggra. Sampai bigo go down. This is we are nebe maka binatut nebe abai bang padi. Mate khalam nai sne. Sne. Bobo zrai hoyo ala so na ne pa ni sile mansa. Slow zrai poster bana de. Nơi thanaซึ่งมาบริบุตรกูได้หลังไหลแล้วนะต้องลงไหดาเชื่อได้ Ang dana danger rồi zoom. Sibaba biar mabani. Super kena. Dua kali mami di layar aku nangis. Mabani tulun sel tagrabe misbai ni biar thai biar. Ayo. Ayo. Ah, suat. Mana makeup kalam tu film nak makeup fugar na sen wedding. Fugar na kau kau su fugar. Semua makeup kalam. Man tu kalam amba kalam na. Bang biji gili biji check out kam ni man seperti ni bitani aku tilo ang gili pena muzai be. Powder jen. Powder. Sebenarnya kamu sih. Please salah saya ngomong man. Ayah aku jadi orang ni je.